नानिया बानोलाय ना गफोर नै बे दाउखौनो जागोन आरो ना बेखौनो जागोन नै बेखौनो जागोन जोंहा दिनै हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो जोंनि दिना आर्टि ब्लग चेनेलाव बरायहरनाय जालायबाय ओमफ्राय आं गोबाव जाबाय दै भिडिअ खालामिया रावनिबो भिडिअ नायनो मोनाखै आरो भिडिअबो होनो हायाखै दासान्दि आंहा पेक गैयामोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय दिनैनिफ्राय आङो भिडिअ होफिननोसै सानदों आरो ओमफ्राय दा आङो नै दाउ गग्रायावसो दङ जोंहा दाउ जानो नागिरदों दाउलानि बेखौ नायनो फैदों जों खानानै दोनदों बेखौनो जानोसै ओमफ्राय दिनै फाथोलायनो फार्स्ट टाइम लाफा ओंख्रि नाथुरजों जागोन आरो ना लोगोफोर दा एसे जोंनि ब्लगखौ नायलांदोलाय आरो लोगोफोर जोंनि दाउखौ जोङो देखायनोसै दै ओमफ्राय नै नानिनि गुन्थुङा नै जोंनि नानिनि गुन्थुङा औ गुन्थुङा नै आइदि होनदों ने माने आइदि होनदों मैया गोग्लैदों नानिया जोंहा गुन्थुङानो दोलादों हनै खाफालाबो गिदिर बुदोंमोन ओमफ्राय दे जेखि जादोला लोगोफोर जोंनि ब्लगखौल' नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौल' नै जोंनि दाउ जागोन ना लोगोफोर नै खानानै दोनखाबाय नै वाव ने मामिने बेखौ जागोन जोंहा लोगोफोर नै बे दाउखौनो जागोन आरो ना बेखौनो जागोन नै बेखौनो जागोन जोंहा दिनै नै जोंहा गोरलै जादों नानिया बानोलाय ना जारलासो हनै बाबाया हनै सासे थाखुमालाबायो हनै बाबाया हनै गिबायनिया इदिनो नायगौमोनानैनो सेस जोङो इदिनोया सेस नायगौमोजोब्बाय गिदों इदिनोया जोङो ने इने लाफा संना लाग्रोनोसै लोगोफोर आङो नै लाफायाव दै होनोसै आङो दै पियासजों नाथुर होगोन आरो ना दैखौ गुदुं खालामग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनाव लाफा होगोन आरो ना मानसिफ्रा माबायदि सङो मिथिया ओमफ्राय आङो नै नाथुरखौबो होफाखागोन नै सायनानै लाखाबाय आं नाथुरखौ अन्थाइ एरि दंमोन ना नायनानै लाखाबाय होनोसै ओमफ्राय संख्रि एसे गारना होनोसै ओमफ्राय दुनिया दङ दुनिया बेखौ होनोसै आरो एसे बेखौ एसे साफा खालामनानै होनोसै आरो दैया दुंबाय थाथोंसै ओमफ्राय ओरै दाउ सिथारग्राफ्रा सिथारथोंसै आरो दाउआबो गाबगासिनो नै आंनि दै लाफा संनो फुदुंनाया नै दुंबाय आरो ना लोगोफोर गोदौबाय आं दा लाफाखौ होनोसै होनोसै दाना आं लोगोफोर नै नोंसोर माबायदि संना जायो लोगोफोर खिन्थाहर दे कमेन्ट हरनानै आंनि भिडिअखौ जाय नायो थाव होनानै एवबा माने बोरैबा फिस्ला मोनो आरो ना ओमफ्राय आङो थाव होआसै आरो ओरैनो दैखौ माबानानैहाय संना जाबाय आरो गोरोंखा मिथिखागौ सोरबा सोरबा रोंखायो आरो बयबो संना जाग्राखाना खोबना दोनसै दसेनो बांद्राय गोबाव खोबबाबो गोमो जायो खोबनांलायासो ओरैबाथ' दसे खोबना होनोसै होमबाबो जाबाय नै लोगोफोर आंना लाफा ओंख्रिया मोनबाय बांद्राय फोमोनबाबो गोमो जायो जानो सुखुवा ओमफ्राय दायो दाउ गोदानोसै दाउआबो नै खाथियाव दंखायो एसे सावस्रेमनांगौ नालाय नै दाउआ माबाखांबाय आरो ना हाथारखांबाय ओमफ्राय दा गोदासिगोन आरो दा लाफा ओंख्रिखौ फोमोनबाय आं नै दोनबाय संनोसै नै दाना लोगोफोर गोथावल' जाखानोसै लोगोफोर सानलाखौ नै थाव होनोसै थाव संख्रि होना लानोसै
दुंबाय थावाबो दुंखाबाय ओमफ्राय नै आंना बिदि होग्राखा नालाय होखायो जिरा सामब्राम गुफुर हाइजें देनाय दङ बेयाव ओमफ्राय बानलु सामब्राम जयैनो होखानोसै आङो हालदैबो होना लाखानोसै गाव ओंखाम जादोंमोन ना बानलुआ जाबायलै होनसै बेदरखौ एसे जाखानोसै दिनै खोबना दोननोसै लोगोफोर दसे नै लोगोफोर आङो दै होजानायनियावसो भिडिअ खालामबाय आरोना आं मेरला गोबाव एवबाय ओमफ्राय दा दै होजानायनि खेबसेनो आङो दै होनानै होनोसै बेसे गोबाव संनांगौ संबाय थानोसै ओमफ्राय बेदरा गोरा जागोन दाउलासो नालाय दैखौ एसे बुरजा होनानै गोबां संबाय थानोसै आरोना लोगोफोर दायो दै होना होनोसै आङो मोनबाय थाथोंसै आरोना दैखौ एसे होबावखानोसै बेसेबां मोनबाय थाथोंसै आरो ओंख्रिया मोनबायनो लोगोफोर आंना बहुत बरिया जाबाय एसे बिदै दोनबाय आरोना दा जानोसै लोगोफोर जोङो नै